लास्ट गामिल'सै बेवहायबो सोंना नायनायनोसै बहा दं नोङो इसा नोंखौथ' जेरैखि जायाबाबो नागिरगोन आं आयं आं माबा मोनसे सोंगौमोन मामोन आयं आयं आं सासे गथ'खौ नागिरगासिनो 5 बोसोर सिगां सासे गथ'आ दैयाव गोमादोंमोन दा आं बेखौनो मोनगोन आसायै नागिरगासिनोमोन 5 बोसोर सिगां गोबावानो जाबाय माथो आयं औ गोबाव जानायालाय जाबाय आच्छा आयं बे गामियावहाय सोरहाबा दैयाव गथ' मोनबाय बायदों नामा गथ'सा उन्दै 5 बोसोर सिगां जोंनि गामियावथ' आंथ' बारा गोसोआव गैला आयं गोबावानो जाबायना आयं माब्लाबाफोर गोसोआव फैबाय बायोबा आंनो खिन्थाहरदे आयं आं आंनि मबाइल नाम्बारखौ गालांगोन दे आयं दे आयु नै आइसना बेफोरखौलाय हामानोथो लाबोबावनाय आइ देना जेबो नङा लाबोनायालाय माथो जाखो दे हानोजोंलाय सोरथो हानो ओमफ्राय गांसेल' लाबोबानो जायोमोन आइ दे जेबो नङा लाबोबाय आरो आब' आंनोलाय मा लाबोदों आइया नोंनोथ' आं जेबोखौनो लाबोनाय जायासै आगै मा आं बावबोबायना नायलाय मानो बिदि नोङो रायलायाबो आं नोंजों आइयो रागा जोंबाय हामाथो गेलेबाय थाखो आइ रायलायाबो आं आइया आंखि नोंनो लाबा जायोना जाम्बिलाय नोंनिया आं अनलाइनसो अर्डार खालामखाबाय फैगासिनो मा अनलाइन ओं नोम्ब'आखि नोंनो बाया जायोना रानि ओमफ्राय नों आं लाबोनायखौ फसायदों नामा नों लानो नामा आगै नों अनलाइनाव बिहरखाबायबा नांथ'ला दे ओं होमबाबो फसायदोंबा लादो दे रानि फसायदोंबा ला जेबो नङा नै आइ नोंसोरलाय ओंखामखौ जाथ'ना जाथ'आ आं जाथ'आ आयै नोंहालाय रानि आंहा आब'जोंसो जागोन दायो दे होमबा इसान आब'जों जावैसोनो खुना हैग्रोनोसां थाथ' नोंस्रा मायुंआबो बारा अन्थाइ गैया बिहामजो आं आयै दहाय सोर फैदोंमोन बे नांथालि हिन्जावालाय मानो फैलायखो गावनि हाबायाव लेंफैदोंमोन आयै मा हाबा नै बिहामजो खुनु दरखार गैया बिनि हाबायाव थांनो नोंबो थांनाङा आरो सोमखोर आबाखौबो दा थाङो नाथाय आयै खुनु नाथाय गैया बिहामजो बे हिन्जाव सासेखौबाथाय आं खुनु बिसास खालामला मा थिक आरोबा मा खालामलायो थैनो रोङि फाफि हिन्जावा बेनोथ' जेरावखि थाया खिथुखौनो नागारमारा बे हिन्जाव सासेया आंनि सोना नों सोमखोर ओइ मा जाखो जायाखै जेबो माथो सिरि ओरैनोसो क्राइम पेट्रल नायनोसै जोङो सानैजों नायां मानोलै माथो नोंनि फेभरेटमोन नायनो गोसो गैया आरो गावबागाव नायबानो जाबाय अ नायनि आंहा नों सुजुनि हाबायाव थांगोन आरो मा दायो रायलायगोन आं भिडिअ नायदोंना नोंसो बिदि मा जाखो जिउ रागा जोंदों नामा नोंलाय आंखौ मानो रागा जोंनांगौ आंलाय जोङाखैथ' रागा आं थाङाथ' हाबायाव जेबो साननाङा नों आंलाय मा खालामनो थांनो नोंनिसो एक्स एपमोन दा जाहैया नोंहा नोंनि एक्सनि हाबानि अमा बेदर एफा मोजां लेंफैनायखौनो मा गोदाव सोराव नों थाङा मालाय मा जानो नों थाङा बुंबाथ' सोलायाना नोंनि एक्स एबा नोंनि एक्स एबैनो थाखागोन माथो थांखांनायखौलाय माथो रायखांबाय थायो आं रायखाङा जेबो बेसो नुजाफैबाय थायो जोंनि गेजेराव मानोबा मिथिया आरो आं बुंखाबायना आं थाङा होनना नों आरो नोंनि एक्स एप आंलाय मा खालामनांगौ
맞대. गलि मारो नोंसोर सानैबो। आयु, न'आवबा मानसि दंना गैयाथाय? ओं, गाबज्रिनि र'। गावदां, न'आव दंमोन ना गैया? गावदां! गावदां! औ! र' थांगौ! मोजां जाबाय, मानसिया न'आवनो दङ। माइनावआ नोंमोन ने? औ, सोरखौ नांगौमोन? नोंनि आइया मा खालामदों? न'आवनो दंमोन, साहासो फुदुंगासिनोमोन। र', आं जिरायग्रा सियार लायनि दे। दे। आइयै, आलासि फैदों! सियारखौ जिरायनो होफैग्रोनाय आइ, आं थांगासिनो र'। दे। आइयै, जिरायफैदो। दे जागोन आयं। आइयै, आब'? आं माबा साहासो फुदुंगासिनोमोन। ओं, जेबो नङा दे। जोंबो ओरैनो न'आव थाबाय थानो बानानैसो फैनायानो दसे। मोजाङानो जाबाय आब'। बिदिनो फैनांगौ। माइनाव आइ, बाजिनि दखानाव मेथाइ लायना फैलाय। फैसाखौ दायो आइया फैगोन होनना बुं दे। दे। आयु, नाङा नाङा, दखानाव थिनहरनांलायला। खाथियावनो था आब', जेबो नङा। दे थां आइ, आंबो थांनो थां। रानि, नोंबो थांफानो? मेथाइबो जाना फैदो सानैजों। मानसियालाय न'आव दंना गैयालै? माहाजोनथार माथो आंना जानो गोनां हिनजावा। जिरायनो बाबायलां। हेलौ, गुमै। बिबोनां सना, हेल'। गुमैया हारसिं बरिं जाबाय नामा? जायाखै दे बिबोनां। आंलाय बेखौनो गुमैया बरिंसो मोनबाय नामा सानदों। मानो बरिं मोननो दे? आं गुमै मोननाङा बरिं। आरो दिनैथ' नोंनि थाखाय आइया मा मा बानायदोंथाय, आंबो। अ, नंगौ नामा बिबोनां? ओं। आब'आबो फैगासिनो दे, सिन्था जानाङा दे गुमै। दे, नोंबो फैसान्दि आंजों रायलायथ'दो। गुमैयाबो ना? ओंखामसो उखैलायलांबाय आंहासो। ओंखामखौबा माला मोनजागोनलै? साहाबो लाबोआ दाबो। ओमफ्राय माइनावनि बिफायालाय? माथो न'आव गैया नामा? आब', आं हाबाखौनो जायाखै। मा? ओं आब'। बिदिबा माइनाव आरो रिमियालाय सोरनि फिसाजो? आंहा बेखौनो नोंखौ हाबा जानायसो नंदोंमोन माथो। नङा आब', माइनाव आरो रिमिया गुबुननिसो फिसाजो। नाथाय सोरनि आरो नोंजोंलाय माबोरै थायो? माबा नुबाय दा, आं बबेयावबा थांबा मा जाखांबायोथाय। जेरै बिफा हरदों। दे रायलायदो होमबा आब'। ओं, माबे? अबाव दं नों? आं गावदांमोननावसो फैदों। मानसिया फैलाय न'आव? मा नांगौ? आंनो दासो फैदों। फैखाबाय ना? मानो नांगौ होनदों आं बेखायनो। आरे, फनाव खिथाजोबनांगौ नामा नोंनो? मानसिया फैनो हाया नामा? दे, आंनो दासो फैथारदों। मालाबा थांफिन। जों थांनांसिगोनदां गावदां। आइया, साहा लोंलांदो आब', नानि फैगासिगोन। नांथ'ला दे, दा गोबाव जाबा दाय जालायगोन। आं सिरिखौ लामानिफ्राय लांफानोसै दखानाव। ओरैनो फैनायल' जाबाय माथो आब'। बेनोथ', आंबो साहा गोथावसो लोंलांनो सानदोंमोन। जास्राला, आं मालाबा फैफिननोसै दे। दे होमबालाय आब'। मोनफैबायानो माथो। हाबायाव माजे दिन सफैखो आंनि? दिनै माथो आंनि हौवानि एक्सनि हाबा मोनजालायबाय। बाब आयै, सोरनि हाबा जाखोलै आयै? माथो देन्जार गोगोम जादोंलाय। जों सोरनि हाबायाव फैदों आयै? हाबा? नोंसोरनोलाय मा होनना खिन्थागोन आंलाय? नोंसोरदि दिनै गावनि बिफानिनो एक्सनि हाबा
हाबाखौ जाफैदों माजे दिन सफैखो जुरि आबा जोङो ना नोंसा आफानि लोगोनि हाबा जाफैदों आबा बुजिबाय बिदिसो होनबा घटनाया ओं आबा मानिनांगोन आफाखौबो देनजारलै मानसिया आसलसो आबा नोमफायाबो दे बाद दे बेदर जानांगौ आंहा जागोनथ' आरो आबा बेदरनि बेदर दाउनि दाउ सोमखोरनि एक्सनि हाबा इन्जय खालामनायाथ' सोलियो बस नै आबा जों हले एबार बिराद माहाजोन जासिगोन जिबायदि माहाजोन बिहामजोखौनो मोनखाबाय जेबो सिन्था जानाङा आयै बास हाबायाल' मोजाङै मोजां जाना थांथोंसै दे आयै बिहामजोल' नङा बिहामजोजों लोगोसे सना धोन दौलत खाफाल गोनां आंहा फिसाया हेलौ सना जुरि औ आं ओमफ्राय माथो हारसिं नामा नोङो आं हारसिं नङा आंखि हारसिं जायोना बेलाय माथो आंना लान्जायफोरा हा बिहामजोनि लोगो नामा लोगो माने बेस्ट फ्रेन्ड बिलोगो औ मादै जोनोमनि लोगो आंना जुरि फैदो बेयाव जिरायफैदो दसे दे सोमखोरा फैया नामा आंथ' लिंनाया लिंदोंमोन फैयासो बुंदों मानो फैयासै दे नों सोमखोर माथो खालामबावनो आरो सना मालाय फैयिखौलाय बेनोथ' एसे मिनि नङाबा हिन्जाव गोदानखौ बोरैबा नुयोना आरो बेबि सोमखोर नङाथ' आंथ' फैदोंना नोंनि सुखु दुखु दुश्मननि लोगो जोनोमनि नंगौ नामा सना दालाय माथो दासो मोजां नुदों दा आइसे नंगौ नामा माथो दे होमबालाय बेबि सना आंनि एखि जिउ सना आयौ हाबाब हाबि लोगो सानैजों समायसोथारदों माथो नोंखुनजोआ माथो मोजाङानो फाग्लिनाय मोजांथ' जाखानांगोन ना समाजदार माथो नोंबो माथो सानदों मानो फैयासै नों सोमखोर मानो फैया नामा लास्ट टाइम नायनो लुगैदों आं नोंखौ प्लिज ना फैना खेबसे सुजु सोमखोर आं मिथिखायोमोन सोमखोर नोंखौ फैगोन होनना नायना नों फैबायबो आंनि हाबायाव वेलकाम सोमखोर बरायबाय नोंखौ आंखौ हाबानि विश खालामला सोमखोर आंलाय मा बुंबावनो सुजु थांदो सुजु बे जोनोमावथ' आं नोंनि जानो हाला आइम सरि आंखौ बावदो आंनि थाखायनो नों बयजोंबो गाज्रि मोनजाबाय थांदो सुजु मा मोनखो सुजु आंखौ मोजां मोनना दुखुल'सो मोनबाय दा नों दिनैनिफ्राय आरो बिदाय सोमखोर थेवबोदि आं नोंखौनो मोजां मोनोमोन आरो मोनबाय थागोन गोदबाय सोमखोर हे पागला सना I love you आरो एबारनिफ्राय आंखौ नोंखौ डिस्टार्बबो खालामला आयु आरो
이렇게 안 이뻐 그새 바이 그새고는 싫더라 타리야 이제 라시부 농아바 닉나사에게 난 후회야 크나봐 마산난구 나사는 산등 예배농아 이제 한국 잠비 미지붕네 가온이 산에게 난 후와구네 난 자yi 항나 앙니의 기사나 가오당 앙니 마바이디 문댕 소나 게스크우네 인적의 단자는 맨날 내 양미 소나라이 매상콜의 문댕 소나 게스크우아니 인적의 단자는 맨날 앙니 소나라이 하마구는 토항에 심앙나 묵탕수 산바이 딜레 킵나 나이레앙쿠 한반의 도미치베나 능구 나누아 낭레라 데비비 마바이디 문댕 선하게 쓰고 인저그단 자누면 나니 아유 나 상세 자바이디 미상 문댕 나네 아유 하밥 후아그단 너무 생이라 마바이디 문댕 후아그단 자나니 Moisang mendeng mate. Gasa huwagedan mendeng. 아유 앙하 갈라세하이 호네 랭나 엑스예바 날라이 마디 칼람바오네아레 게스드바브 문아네바 비네 투사이바이 소나 네 파텐시아레비에 송크 điều lấy màn này có xong bài trả kìa EDP được sự đánh xí 아유 언니 삼겹살나 바이바이 세디네니 차이 비다이 언니 치고 언니 쓰고 그 방도 쿠후바이 아르는 쓰고 나누나 나세 코브 언니 가만히야 니마 흐자 도토노나 오블라브 소리 성크이 앙쿠 하이바 이마 흐드 키스 아니 샤이비 아래 많이 갔긴 인저그다나 베네토나 시리 니니 가니까 갔긴 응 하바 자식은 날라이 비니카는 갑등 인생 앙쿠 마사사하이 비코는 보내기는 숨게 수리 앙라이 마사사하 보는 콜라이 마사사하 보는 코 응? 사인이 타바이는 S방 그램치 머브바이 나는 비코는 많게 나만 많게 냉라이 나는 미시리 지부터 문화시다 방신지 커스터먼등 맡아내냐 수리 낸시가 오늘 베카타고 부스내면바 비디제베 자니안 농아문 아빠 안배정 실무하면 그냥 Đừng có lại món nọ vùng gần đeo ông đi Lwgwri mà mẹ mà mẹ 나 달달라이 마티 칼람네 하바오네 비니토 능부스 라이나 하라 앙부스브 칼람네 하라 비니트리 삼신 아우갈랑데 앙부 파우생이 삼라 Vậy là mới ra gần chưa 아우 성케 에이 오마 분디 인저그다 나는 비디자베 에이 안루베템 능이 하베요 게타오 베돌 살랑네시 응 살랑만은 사바이 샀나 마테 페이데비기블라 앙니 하바쿠 인조이 칼람데 Let's